5 years जासिगोन so क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझारनिफ्रायनो जोनोम मोननानै क'क्राझारनि टाउनावदि आं जायगा मोनबोफेराखैमोन नाथाय नैबे थिथागुरि सोदोमस्रि क्लाबा जोंखौ जोबोद मोजां मोनहोबाय आरो मिजिंथियो नोंथांमोना जेरै दिनैहाय बिदिनो लोब लोब फैनानै नायफैदों अनसायफैदों बेफोर बर'जों बर' गावनि हारिखौ कालचारखौ दिन्थिलांनोब्ला जोंनो रायजोनिबो गोनांथि पाब्लिकनिबो गोनांथि नोंथांमोनहा नायबासो जों थांनानै थागोन आरो नोंथांमोनहा नायाबा नैबे जोंनि थियेटारा जि लाइभ श' एसे खम जागोन आरो मानो होनोब्ला रायजोफोर नायबासो जोंबो जोबोद गोजोननाय मोनो आरो एथ'बां बुंबाय थानो आं दा समाबो गैला मानो होनबा गोबां सम जाबाय डायलगखौथ' बांद्राय खोनासंनो फैखायाखै बेखौ आंबो मिथिगौ बेखायनो जों जि हाबाफारि सारमोनहा लादों बेखेवबाय नै मम सावबाय डलार जागोन मन्टेज जोंना आंना दिनै गेंबाय एक्ट्रिसखौ नायनो फैसिगोनहाय बेनो फार्स्टखा